बेसे गोथाव जाबाय थगायदों साननो हागौ जानाय नाय नोंसोरबो मोनबायानो ग्रेभि दैया जि गोथाव नुखाबायलै जाबाय जोंनिया ओमफ्रायो मा होनो खमला जानो अरेन्ज जानो नागिरबाय खाजि जानोसै आरो ना दुन्दिया जि मोजां खानानै लाबोखाबाय जों गामिनिफ्राय गोरलैयैनो दै जिरग्रोदो दा देखायनोसै नै खाजि जानो होननानै लाबोखादों आरो ना नै बिजनिनिफ्राय जोब्बाय नै जि गोथाव जाखाबाय नै वाव आप सभी के लिए आप लोग भी खा सकते हैं देखो हाँ बोलो हाँ अभी हम लोग खाने वाले इसको बेसे गोथाव जाबाय थगायदों साननो हागौ जानाय नाय नोंसोरबो ओमफ्राय नै माखासे एवगासिनो दङ नै अमा बेदर अमा बेदरजोंलाय जानोसै जोंहा दायो बेखौ एसेल'था सानैल' नालाय मानसिफ्रानो जि सावग्रोदो होमबा सावथारनाङाब्रा फुददांदां नुदोंहाय जोंनिया अमाया नै सानैजों अमा एवनानै जानोसै भिडिअ बारा मोजां नङालै मबाइलाबो दाम गोसाथारनिना मोनबायानो ग्रेभि दैया जि गोथाव नुखाबायलै जाबाय जोंनिया खामारै खराव जानांसिगोन बेखौ नों जागोन नों जायाखै बेखौ होनदां नै ओमफ्राय नै बेयो लाफा ओंख्रि ओमफ्राय बे बेदर सावनाय गैथारा जाजोबथारबाय बियो जाग्रोबाय